खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बोडो न्यूज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझारनि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दानिया मबाइल एपनि गेजेरजोंनो अनलाइन सानफ्रामबोनि संसार जानायाव गोनां जानाय जाग्रा मुवा गानग्रा जोमग्रा सि जोम बायदिसिनाखौ बायजोबनो हासिगोन मबाइल एपनि मुङा IPSA मैया बे एप IPSAखौ क'क्राझार टाउननि विवेकानन्द लामायाव थानाय शर्मा कमप्लेक्सआव बेखेवदों बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैदों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर बुकन बिथाङा IPSAनि गाहाय सामलायगिरि प्रानेरा देबनाथ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे एपनि गेजेरजों क'क्राझाराव थानाय थागिबिफोरा गासै मुवा बेसादफोरखौ अनलाइन बायनो हागोन आरो बियो 24 घन्टा सार्भिस होगोन बेजों लोगोसेनो IPSAनि गेजेरजों होम डेलिभारिबो जागोन 24 घन्टानि गेजेरावनो मोनफुंनो हागोन आरो कैश अन डेलिभारिबो जागोन आसामावबो पान मसला फाननाया बन्द जानो हासिगौ जितुल देखा मुंनि सासे मानसिया आसामनि हाथायाव फानजानाय गुबुन गुबुन ब्रेन्डनि पान मसलाखौ लानानै गुबुन स्टेटनि लेबरेटरियाव टेस्ट खालामहैदोंमोन बे टेस्ट खालामहैनायाव पान मसलायाव मेग्नेसियाम कार्बनेट थानायखौ फोरमान मोनदों मेग्नेसियाम कार्बनेट थानाय जाग्रा मुवाखौ जायोब्ला केन्सार आरो गिदिर गिदिर गिख्रंथाव बेराम जायो बेनि थाखायनो आसामाव पान मसाला फाननायखौ बन्द खालामनो थाखाय बिथाङा गुवाहाटी हाइकर्टसिम थांनानै आर'जलाइ गथायदोंमोन बिथांनि आर'जलाइ गथायनाय बायदियैनो गुवाहाटी हाइकर्टआ आदार रैखाथि बिफान सुबुं सावस्रि बिफाननि डाइरेक्टर आरो आसामनि सोरखारखौ बेनि सोमोन्दै राहा लानो थाखाय बिथोन होदों मख'नो गोनांदि मेग्नेसियाम कार्बनेट थानायनि थाखायनो बिहार मध्य प्रदेश राजस्थान आरो माखासे जायगाफोराव पान मसाला फाननाया बन्द बलिउडनि मुंदांखा एक्ट्रेस उर्मिला मातोंडकारा शिवसेना राजखान्थि हान्जायाव अफिसियेलि हाबबाय महाराष्ट्रनि चीफ मिनिस्टार उद्धव ठाकरेनि न'आव मोनसे सेरेमनि जादोंमोन बेयाव एक्ट्रेस उर्मिला मातोंडकारा शिवसेना राजखान्थि हान्जायाव हाबदों बिथां उर्मिलाजों लोगोसे गासै सा 12आ मैया शिवसेना राजखान्थि हान्जायाव हाबदों दा बिथांमोननि नामखौ फाइनाल एप्रुभेलनि थाखाय महाराष्ट्रनि गभर्नरनो दैथायहरनाय जाबाय थांनाय बोसोर 2019 मायथाइयाव उर्मिला मातोंडकारा कंग्रेसनि जानानै लकसभानि इलेक्शनबो गेलेदोंमोन बेयाव बिथाङा जेनदोंमोन आरो बेनि उनावनो कंग्रेस राजखान्थि हान्जानिफ्राय ओंखारदोंमोन जानो गोनां BTC बिसायख'थियाव मोन 30निबो बारा एडिशनेल फर्स बाहायगोन होननानै बुंथिदों बिजे महन्तआ आसामनि DIG बिजे महन्तआ मैया क'क्राझाराव फैनानै BTADनि IGP अनुराग आगराल क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर बुकन आरो पुलिस नायगिदिंगिरि राकेश रशनजों लोगो हमफैदोंमोन बिथांमोनहा जानो गोनां BTCनि बिसायख'थिखौ गोजोन खौसे आरो जेबो दावराव दावसि गैयालासे खुंफुंलांनो थाखाय गुवारै सावरायलायदोंमोन बिथां DIG बिजे महन्तआ बुंथिदों दि बिसायख'थिनि समाव सोरबा दावराव दावसि एबा हिंसायारि जाथाय सोमजिहोयोबा बिनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनाय जागोन बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिदों दि बिसायख'थिनि समाव मोन 30निबो बारा एडिशनेल फर्स बाहायनाय जागोन आंनिफ्राय मोनसे खावलायनाय राजखान्थिखौ लानानै जों रावबो बुलाय सोलाय खालामनो नाङा बुलाय सोलाय खालामनायजों राजखान्थि हान्जाया उल्था खहासो जायो बेजों जेबो मुलाम्फा मोना सोरबा जुदि बेरेखा खामानि मावोबा बेनि हेंथायै आयेननि राहा लानो हागोन पाकिस्ताननि गावहरनायजों BSFनि सासे साब इन्सपेक्टरा मुंख्लं जाबावबाय जम्मु एन्ड काश्मीरनि पुंछ जिल्लानि LOCआव पाकिस्ताननि सिजफायार भायलेसन खालामनायजों BSFनि साब इन्सपेक्टर फावथिनसाद गयति बिथाङा मैया मुंख्लं जाबावबाय बिथाङा मणिपुरनि मफौखुली गामिनिमोन बिथाङा पुंछ जिल्लानि राजौरी सेक्टराव पस्टिं जादोंमोन बिथाङा सासे गोख्रों मावथिमोन बिथाङा पाकिस्ताननि आर्मिफोरखौबो गुलिजों गोख्रोङैनो फिननायखौ हरफिनबाय थादोंमोन आरो गावनि खाथि खाला थानाय जवानफोरखौबो बिथाङा रैखाथि होबाय थादोंमोन जायनि थाखाय बिथाङा थैनो गोनां जादों होननानै खौराङाव मोननाय जादों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो सौहैग्रोयो 20 नभेम्बराव नलबारीनि अमायापुरीनि पान्जाब नेशनेल बेंकआव डाकाथि जादोंमोन बेसोर डाकाथिफोरनि मादाव नलबारी पुलिसआ दा सासे डाकाथिखौ हमनो हाबाय गोबाव समनिफ्रायनो नलबारी पुलिसआ डाकाथिफोरखौ हमनो थाखाय नागिरबाय थादोंमोन दा बे डाकाथिफोरनिनो गाहाय डाकाथि शाहिद आलीखौ हमनो हाबाय नलबारी पुलिसआ बेखौ नलबारी हुवालकुसिनि रौमारिनिफ्राय होसो होसो हमनो हाबाय
हमजानाय शाहिद आलीनिफ्राय पुलिसफोरा गंसे पिस्टल आरो 50,000 रां हमनो हादों। मिजोरामनि केपिटेल आइजलखौ बयनिख्रुइबो गोग्गोसिन बार थानाय सिटी एबा नोगोर होननानै सेन्ट्रेल पल्युशन कन्ट्रल बर्डआ फोसावबाय। गासै मोन 119 इन्डियानि नोगोरफोरनि मादाव मिजोरामनि आइजलखौनो गोग्गोसिन एबा पियर बार थानाय होननानै फोसावदों। रिपर्टनि बायदिब्ला गिबियाव दङ आइजल, बिनि एयार क्वालिटी इन्डेक्सआ 14, नैथियाव दङ मेघालयनि शिलं, बिनि एयार क्वालिटी इन्डेक्सआ 25, थामथियाव दङ कर्नाटकनि माइसुर, बिनि एयार क्वालिटी इन्डेक्सआ 34। नाव बेलथायनानै सा 6 सुबुंफोरा गोमानानै दङ। बे जाथाया कर्नाटकनि मेंगालुरुनि खाथियाव आरब लैथोआव जादों। गासै सा 22 ना हमग्रा सुबुंफोरा गंसे नावनि गेजेरजों मेंगालुरुनिफ्राय गुजरातसिम थांगासिनो दंमोन। बेयावनो नावनि इन्जिना गाज्रि जानानै आरब लैथोनि गेजेरावनो नावा बेलथायदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बे जाथायाव गासै सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 12 खौ रैखा खालामनो हादों। गोमानाय सा 6 खौ नागिरनायनि खामानिया दासिमबो सोलिगासिनो दङ। आमेरिकानि प्रेसिडेन्ट जो बाइडेना आमेरिकानि गिबिसिन आइजो सेक्रेटारि अफ ट्रेजारि एबा रांखान्थि मन्थ्रिखौ फोसावबाय। आमेरिकायाव 232 बोसोरनि उनाव बिथां जेनेट येलेनानो आइजोफोरनि मादाव गिबिसिन सेक्रेटारि अफ ट्रेजारि। बिथाङा 74 बोसोर बैसोनि आरो बिथाङानो आमेरिकानि रांखान्थिखौ सामलायसिगोन। खौरांनि बायदिब्ला प्रेसिडेन्ट जो बाइडेना आइजोफोरखौ गुबुन गुबुन बिफानाव गिबि मासि होदों। इन्डियान सिकिउरिटि फर्सफोरा पाकिस्ताननि सिङाव 200 मिटार हाबनानै उदखारिफोरा इन्डियासिम हाबबोग्रा गुदुं लामाखौ नष्ट खालामहैदों। बावैसो सिगां जम्मु एन्ड काश्मीरनि साम्बा सेक्टराव पाकिस्ताननि उदखारिफोरखौ सिकिउरिटि फर्सफोरा गावथारदोंमोन। गावथारजानाय उदखारिफोरनिफ्राय मबाइलबो मोननाय जादोंमोन। बे मबाइलावनो पाकिस्ताननिफ्राय इन्डियासिम गुदुं नालाजों फैनायखौ मिथिनो मोननानै पाकिस्ताननि साइडथिंबो थांनानै सिकिउरिटि फर्सफोरा गुदुं नालाखौ नष्ट खालामहैदों, जेराव इन्डियान साइडनि नालाखौ सिगांनो बन्द खालामखानाय जाबायमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गुदुं नालाया गासै 150 मिटारसो गोलाव जागौमोन। जेईई आनजादाव गुबै केन्डिडेट नील नक्षत्र दासनि जायगायाव आनजाद होग्रा प्रदीप कुमारा जेईई आनजादखौ होनो थाखाय झारखन्डनिफ्राय गुवाहाटीसिम फैनानै होफैदोंमोन आरो बेनि थाखाय बियो नील नक्षत्र दासनिफ्राय 2 लाख रां लादोंमोन। बेफोर गासै खोथाखौ प्रदीप कुमारा दा गावनो पुलिसनो खोन्थानानै होजोब्बाय। हमजानाय प्रदीप कुमारा सासे टेलेन्टेड फरायसामोन, बेनिखायनो बेनि आनजाद होनानै होनाय जेईई आनजादाव नील नक्षत्र दासआ स्टेटनिनो टपार जानो हादोंमोन। फरायसा आफादा खानि हेंथायै आरोबाव गसंथेबावदों। तामुलपुर दख'रा फरायसा आफादा तामुलपुराव मैया बेसेन बारायनाय आरो खा बोखारनायनि दाबि खालामनानै धरना होदों। बे सोमावसारनायाव आसुनि दैदेनगिरिफोरा आखायाव प्ले कार्ड लानानै बेसेन बारायनायखौ होबथानो हायैनि थाखाय आरो खाखौ बोखारनो हायैनि थाखाय बिजेपि गो बेक, बिजेपि हाय हाय होननानै स्लगान होदों। गुवाहाटीनि हाथिगावआव माखासे सिखावफोरा न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै गासै 20 लाखनि रां आरो बेसादफोर खावनानै लांदों। हाथिगावनि सासे डक्टरनि न'आव जादों बे जाथाया। न'नि मालिक डक्टर हारिस पाटवारी आरो बिथांनि बिसि सुकन्या पाटवारी सानैबो साननैनि थाखाय न'निफ्राय बाहेरायाव थांदोंमोन। बेखौ खाबु लानानैनो सिखावफोरा न'नि ग्रिलखौ सिफायनानै गासै 20 लाखसोनि बेसाद आरो रां खावनानै लांदों। 20 लाखनि मादाव 25,000 नोगोद रां, 4 लाखनि सना, 9 लाखनि मुगा जि आरो 6 लाखनि जाग्रा बेसाद आरो बायदि बायदि बेसादफोर। पुलिसफोरा दा सिखावफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।